एबारबो आं खावलायगोन मानो होननानै बुङोब्ला गेलेनाया गेलेगिरिजोंल' जाफुङा नायगिरिबो थानांगोन नायगिरि थायोब्लासो गेलेगिरिफ्राबो गेलेनानै गोजोननाय मोनो आरो थुलुंगा होनाय थानांगोन दा बेखायनो बे बारावबो ISPL जायोब्ला जों जानायनि थाखाय बा जों लाहार फाहार जिहेथु खालामदों आं रायजो राजा खावलायगोन जे बयबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे नायफैयो आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे थुलुंगा होयो आं बेखौ खावलायहरो जोङो 27 नभेम्बरनिफ्राय खुंनो थाखाय जोङो थिरांथा लादों दासान्दि टेन्टेटिभ डेट मोनसे जोङो लानानै दोनदों 27 नभेम्बरखौ हयथ' सानसे साननै बिदि फासयनो गोनांबो जानो हायो मानो होनना बुङोब्ला दासिम मोनबा काउन्सिला जोङो कनफार्मेसन हरबाय बिथांमोना गेलेगोन होननानै आरो माखासे काउन्सिल आसामनिफ्रायनो बिथांमोना मोनसे टीम आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय गिबि बिथांमोनानो टीम जाय टीमा इण्डियान लिगआव गेलेनो थाखाय खाबु मोनदों आं बिथांमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय गिबियावनो हामलायथि जासिहरबाय आरो जाहाथे मोजां गेलेनानै जाहाथे गेलेनायनि पारफरमेन्सखौ देखायबोनो हायो आरो जोंनि गेलेगिरिफ्रा जाहाथे नेसनेल टीम बा नेसनेल लेभेलसिम जाहाथे सहैनो हायो जोंनि जोलुर गेलेगिरिफ्रा आं बेखौनो बिथांमोननिसिम मिजिंथि दोनहरदों गोजोननाय मोनदों सालाकाटि ओनसोलाव क'क्राझार जिल्लानिनो बा क'क्राझार जिल्लानि बा जोंनि बर' माहारिनिनो सासे गोख्रों गेलेगिरिमोन जतिन इस्लारि बिथाङा बिथांनि मुंखौ गोसोखांथि महरै दोननो थाखाय बे सालाकाटि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना थांनाय 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे जतिन इस्लारि गोसोखां जोलुर बादायलायनायखौ खुंदों आरो देग्लायबो बे बादायलायनाया जादोंमोन दिनै जोबथा बादायलायनाय बे बादायलायनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जाखांफुनाय गेलेगिरि क्लाबफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनाय मोनसे हाबाफारि जायो आङो बिटिआर सरकारनि जानानै जायफ्रा गेलेनायखौ दैदेनदों गेलेगिरि बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों आरो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय नैबे जतिन इस्लारि गोसोखां जोलुर बादायलायनायनि थाखाय खुंनायावहा बोसोरसेयाव रांखान्थि अनसुंथाइ महरै 5 लाख जोङो हरनाय जायो बेबायदि जोङो मोन 11टा गेलेनायखौ जों सालायो बेबायदिनो नैबे मोनसे आरो बेहाय दिनै ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ खाबु होदों बे मोनसे जोबोद मोजां जादों होननानै आं सानो गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन